फैनाय हेल' गुमै औ आं थांबाय दङ नेना थाफैखा जागोन दे जागोन नै नेनानै थायखानोसै आं मबाइलाबो आंनिया बारा चार्ज गैया दहाय होस्लाबबोनो मोनासै नेनानै थायखानोसै आं नैबे थिनालियावनो ओंखारफैबानो माबा जाबाय गुमै अमा बेदर थै माबा मबाइलानो अफसो जाबाय थै हेल' The MTN number you are trying to call is currently switched off. माथो मबाइलानो अफसो जाबाय बेटारिसो गैला नामाब्रा र' आंबो थांनानै नेखानोसै बे थिनालियावनो फैखासिगोन बियो बेसेबां जाखो आदा भाराया 10 थाखाल' हरदोलै नानि नो बिलाय रानि गाथोननि एड्रेस नामाब्रा नुनाय मोनथारदों अबे मोनसे लामाखौबा होनदोंमोन एसे आवगायलांबावनोसैहां मानसि साइसलै है नायगोना फोंनो खामायनायसो थालांबाय आंना ओइ हनै बेथ' सन्थलानि बिबोनांसोलै नङाबा फुजानिसो आलासि जानो फैदों खोमालै बरिया खालि मानसियाबा हले सालिखौ एसे जंखायनोलां हे फाग्ला र' फाग्ला गासिबो फै हाय आगे बहाय जाखो आं खायजामाथिनि गुमैनि न'आव आलासि जानो फैदोंमोन गामिखौल' मिथिगौ न'खौ नुवाखै नंगौ नामा उम हामथारबाय बिदिब्ला दसे फिदिंहैनोसै आं मा सानखो आदा सानदों आं लामा आन्दायनाय सिख्लाखौ एसे हेफाजाब खालामनो बिदिब्ला लामाखौ ससे देखायदो ना थु बिदिब्ला दोनलांसै आं ससे अफ थु मोनथारसिगोन बारा गोबाव गैथारला मा दाबो मोना थगायबायसो नामासै नै मोनथारसिगोन बै आगदा दिना आगसिनि दिना बै दंफां गिदिरखौ बारबानो मोनथारसिगोन थु ससेल' मेंजोब्बाय नांला आं हारसिं थांसै ससे दोनलांबावनो नामा हे सर नांला आं हारसिंनो थाबायना थांसै ओइ नानि नांला र'ब्रा नांला ओइ नानि ओइ र' ससे दोनलांबावनो नामा र' फथायनो सानबाय मा जाखोब्रा माथो मोखांबो गैया गन्थंबो गैया आन्दायखेनासो थाखो ना माखो बेबा दोद मा जाबावगोन
फैथों र' साला माबा आदा नों गुमै सन्थलानि न'खौ सिनायो नामा औ बै दाउ फायखारि सन्थलाया दा औ बेनो है नानि सारा बिलाइना जालायग्रा लोगोसो आंखौबो बिगुमै जागोन बिगुमैलें बिगुमै दे जागोन गुमै थ' बिदिब्ला ससे दोनलांसै आं थौ बेसे गोजान दंबावो गुमै है मोनथारसिगोन बारा गोजान गैथारला आगदाखै थांनानै माबा ओरै आगदाथिं थांबानो मोनसिगोन अ माबा नानि अ बिबोनां नाम्बारखौ मोनगौमोन ना माबा आदा अ गुमै आंहा नाम्बारानो गैजाया ए गोथांनि गोथां थगायबाय माथो आन्दाज मोनखाबाय आं बेबो आंजों गेलेबाय दं माबा गुमै आं हारसिं थांसै खोमा नों ओरै थांदो आं ओरै थांसै आन्दायगोन नानि नोङो आन्दायगोन खांख्राइफोरजों गुदुङाव खेबनानै लांजागोन नोङो नाम्बारखौनो मोनासैलै माथो सोलो बाहायबाबो बेबो जानो हागौ सासे ओइ नानि मिथिखाबाय दे आं नोंखौ सोरनाव थांनो नागिरदों खाथियाव फैलाय खाथियाव फैलाय खाथियाव मा जारमोन अ आरो बेबो आंखौ बाहानासो खालामफैदों आरोना र' नानिया बोजा था होनदों आंहाबा मा दाय जाखो दानाबा सारियालि मोनफैबाय अबेखैबा थांनांगौ जाखो बिथिंसो थांनांगौ ना बैथिंसो थांनांगौ जाखो नै जारौ माथो हारसिंनो उसुखुथु गोदाव सोराव जाबाय थाखो माबा गुमै सन्थलानाव फैदोंमोन आं न'खौ नागिरबाबो मोनासै माखासे सेंग्राफोरा जा टाइम पास खालामबाय अ बिदि जादों होनब्ला माबा जारौ नों नैबे लामाजों थांनानै सिद्दा थांना बै खालपातनि ओरै साहाथिं हाबबानो जागोन बेनो न'आ नोंबो थगायदों नामा थगायाखैलै जारौ मानो थगायनांगौ जाखो बेनोखा न'आनो थेंक इउ आदा दे बिदिब्ला थाथ'दो दे जारौ दिनलाय मा ग्रु नांगौसै आहालाय जानला मेला थगायजाबाय बे गुमै सन्थलानाव फैनानै बेबो दाबो लांफैया जाम्बाथां